बिमा हादरनि थाखाय जोंबो जिउ दान होनांगौ बदियालाय गैया नङा दंसाबो नङा होमबा गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लेयाखै बियो थाखा थिंख्लिसो माने प्रमोदनि उदैया थाखा थिंख्लिले रायजोफोर मिथिबाय प्रमोदआ आबसुआव थानाय समाव 7.5 कोटिनि बांसिन थाखा खामायबाय बिटिआर गोजोन गोरोबथा एग्रिमेन्ट खालामनाय समाव 2 कोटि मोनबाय बिनिफ्राय फैयै फैयै बिथाङा बै इउजि ब्रह्म बिथांखौ जोख्लायनानै इउपिएलनि आफादगिरि जाबाय बिटिसिनि बिसायख'थि फैबाय बै एमसिएलए फोरनिफ्राय थाखा लाबाय लाख लाख बिनिफ्राय फैलायबाय एमएलए मनरन्जननिफ्रायथ' खमबाबो बे टिकेट होनायाव 20 लाख लाखाबाय बियो बिनिफ्राय मनरन्जना एमएलए गेलेनायाव 3-4 एमएलए बिजाथिफोरनो फैसा हरनांबाय बिसोर गावबो जेनबाय रबिराम नार्जारि बिथांजों बिनिफ्राय जेननाय देरहानाया थाखाय नङा होमबा फैसा दं नालाय सहाय होबाय खिन्थु प्रमोद बर'आ थाखा खामायदों आरो खामायदोंल' मालाय आबसुआव थानाय समावनो 7 कोटिनि बारा खामायबाय बे जेब्ला बिटिसिनि एमसिएलए बिसायख'थियाव नमिनेशन होदोंमोन बे समाव 7.5 कोटिनि बांसिन बियो हिसाब होदों बेखौ इडिट होननानै बुंलायबाय मालाय बुंग्राफोरा नङा होमबा दा नों जेब्ला एमसिएलए गेलेयो एमएलए गेलेयो एमपि गेलेयो इभेन पन्चायत बिसायख'थिफोरावबो नोङो नोंनि माखासे सम्पथिफोरखौ नोङो सरकारनो देखायनांगौ जायो बे सरकारनो देखायनाय बै समाव तामुलपुरावसो होदों नङा होमबा बेयाव होनाया बे माबा नङा बे नंखाय नङा डिसफोरनो नोङो नोंनि सम्पथिखौ श' खालामनाया बे नंखाय नङा दा बे मालाय जेरावखि थाया गोबां फैसा खामायबोदों दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै एडुकेशन डिपार्टमेन्टनि सासे मन्थ्रि जानानै बिथाङा 4.5 कोटि जाख्ल'लायबाय एडुकेशन डिपार्टमेन्टआव बिनिफ्राय बिनि बिभागा पिडब्लिउडिबो दं बियो पिडब्लिउडिनिबो मन्थ्रि बेयावबा बेसेबां जाख्ल'गोन बेखायनो बुंदों गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लेयाखै थाखा थिंख्लिसो बेखायनो मेथाइफोराबो ओरैनो ओंखाराखै नङा होमबा दा मा जाबाय गेन्द्राद्रा उदैया ओरैनो देराखै लेयाखै बियो थाखा थिंख्लिसो माने प्रमोदनि उदैया थाखा थिंख्लिब्रा गेन्द्राद्रा जाबाय नालाय दा बेबायदि आरो मालाय बेखायनो सैथो जामारनाङालै जोंहा सैथो थाखा फैसा गैयैनि बिराद खस्थ' मोनदों मालाय असैथोफोरा नंखायखौनो गोदै गोदै बुंफ्लादों नङैखौ नंगौ बानायदों थगायफ्लादों थाखा खामायदों आलो गोजोन संसार जादों जोंहा सिदा मानसि नालाय आथोनाबो थगायनो रोङा सिदा बुङो बेयावनो जों दिनै बेबायदि अबस्था दा बेबायदि आरोना बेखायनो प्रमोद बर' बायदिखौ फोथायनानै लाब गैया प्रमोद बर'खौ जेसेबां फोथायगोन बे प्रमोद बर'नि मालाय उदैयानो देरबायानो थायो बेयाव फैसाखौनो सोसोमजोबगोन माने बियो दा बिब्दिब्ला प्रमोद बर'आल' मोनजागोन बिटिसिनि आइ आफा जानो गैयै साधारन सुबुंफोरा मोनजानाय नङा सोरबा थिखादारफोराबो थिखा मोननाय नङा प्रमोदआ मालाय बबेनिफ्राय हायार खालामना लाबोगोन सोरजों मा एग्रिमेन्ट खालामगोन गावनि पारसेन्ट जागोन खामानि होगोन बिटिसिनि जनगण आइ आफा रायजो राजाफोरा मोननाय नङा बरन्स बिटिसि हालामजों लोगोसे बुहुमावनो थानाय बर'फोरा उदां बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदोंमोन बिनि बिनिमयआव गिबि खेबनि थाखाय बिएसि मोनदोंमोन बिटिसि मोनदोंमोन दा बिटिआर मोनदों नाथाय बिटिसिसिम थिगानो दंमोन बिटिआर फैनाय लोगो लोगो बर' हारिया जे मोनसे नांसोमग्रा हारि आरो जाय जोहोलावजोफोरनि जाय बर' बिमा बिफाफोरनि जाय बर'नि मेलेमजिबि सानसुमैफोरनि बिखानि थै होनायाव मोननाय दा बिटिसि बिटिआरआव प्रमोदआ मालाय खस्थ' गैया मा गैया बर' हारिनि सोमावसारनायखौ हेंथा होग्रा जाथिफोरासो बा इभेन बै आउट स्टेटनि बा आउट अफ बिटिआर बिटिसिनि कन्ट्राक्टरफोरासो खामानि मोनो दा बेखायनो प्रमोद बर' बायदि सासे नेताखौ नोंथांमोना सहाय होनांगौ गैया हेफाजाब होनांगौ गैया इउपिएलजों थानांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो दा बे बुब्लियाव
जोंहा डिफेन्सार बिथांखौबो आं बुंनो सानदों डिफेन्सआ सोरजों थाङो सोरजों थाङा जाय पलिटिकेल पार्टिखौ मोजां मोनो बिथाङा बेजों थांगोन नङा होमबा ना बे बिनि राइट्स जों बेखौ हेंथा होनो हाया जों बेयाव अपिनियनबो होनो हाया बाट बिथाङा बुंदों गोनां जायोबा 10,000 हरगोन होनदों नङा होमबा औ हरजायो नाथाय सोरखौ हरगोन बिथाङा सोरखौ हरगोन दा बेयावहाय दा बिथाङा गाव बेलेग ट्रेन खालामखुमानाय सोरबाफोर दं नामा ना गैया आंथ' मिथिया खिन्थु जों थांनो हायो गोसो जायोब्ला ना जों थांनो हायो माथो सानसे जों बयबो थैखायो नालाय हादोरनि थाखाय जिउ दान होनायावलाय आरो माथो जानो आरो ओरैबाबो संसाराव जों जेबो सुबिदाखौनो मोनखायासैबा बिमा हादोरनि थाखाय जों जिउ दान होनो हायो बेफोरबायदि आरोना जोंनि बुंनाया खिन्थु डिफेन्सार बायदि 10,000 हरगोन होननायाव माब्रैहाय कमिटमेन्ट होदों माब्रैहाय गावनि अपिनियनखौ होदों जोंथ' मिथिला गाव हरनो हायोबो खोमा आरो सोरबा थांनो हाया होननाय बिथांमोना मानोना दावहायावथ' दाबो लासै लासैनो जागासिनो मालानि समाव जोबगोन बेबोथ' जोंथ' मिथिया जों हादोरनि गिदिर गोलावबो नङा होमबा खिन्थु जों बिमा हादोरखौ मोजां मोनो आरोना नाथाय दिफेन बर' बायदिखौ गोबाङा गोबां बुंदों दा बिथाङा गावनो थांगोरबा साबसिन जायो आरोना मानोथो पलिटिकेलाव थालायनो गावबो हारिनि थाखायसो मावनाय बिनि उन जों थांफागोन नङा होमबा बा बिथाङा थाङाबाबो जों थांगोन नङा होमबा बे आरो बाथ्राया माथो बुंबावनो आरो मालाय थगायना जाग्राफ्रा जायो आं बिमा हादोरखौ जेबो बुङाखै बिमा हादोरनि थाखाय जोंबो जिउ दान होनांगौ बदियालाय गैया नङा दंखायो नङा होमबा